सांगानो मस्त गाहायथार गंनानैसो खानो गोनां जादों नै मायाव जबोद रायजागोनसोलै आंथ' खानो नायाखै सि खालामाखैना हेलो गाइस वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल आंनि बेगेरेमसा दैमारि चैनल नोंसोरखौ गासैखौबो बरायनाय थाबाय स' दिनै मोनसे ओंख्रि संनो नायदों बर'नि ओंख्रि माने जिंखा मैगं आरोना स' दा जों जिंखा मैगं संनो थाखाय बारियाव जिंखा फिथाइ खानो फैदों स' जोंहा फंबायजों खानो फैदों आरोना सानैबो एसे गोजान जायो माने न'निफ्राय स' नोंसोरनो दा बे जिंखानि बागानखौ खोन्थिनोसै खानायफोरखौ स' नायदो खानो दख' सिखा गैयाबा अ हाग्रा गैयाबा खानो नाया नै मस्थ' गोराथार फंबाया खाबाय थादों र' सिखा गैयाबा हास'नोनो हाया बेफोर गोदो गोदो खास' बोराय सोराय लांदों उनाव बोराय थाङो खानो नाया खिन्थु इखो नै माबाया सगन खानो नाया हास'ना होदो नोङो नैबे जलांबायनो इदि हाबाय दे बाके दा जादो खनसे जनायखौ जादो बेबो नङाब्ला बस'नो हाया नैफोरखौ मस्थ' गोराथार हायानो मायाव जबोद रायजागोनसोलै न'आव दे मनायाव सोदो निखौ सांगानो मस्त' गाहायथार गंनानैसो खानो गोनां जादों नै
फंबायजों आंजों आंथ' खानो नायाखै सि खालामाखैना बेनिखायनो खानो नायाखै फंबायासो खागासिनो नै बेवहाय नुदोंना मोनासे जानोसैयानो नै आरोबाव बे साइडथिं गैनोनो थाङा जिंखायानो जायाखै नै दा खमथार जादों गैयानो इथिं बे साइडथिं माने जंगल आरोना बे जोंहानि बारि बिफां लाइफां दङ थांनाया टिबु दङ खोमा जंगल जाजोबना दङ दा बैथिं थांफिननांसिगोन फंबाया थांबाय जा खाखांबाय जों दा जिंखाखौ दा नै जिंखानि बारिया बेनोमोन जोंहानिया स' जों खाखांबाय दा थांनोसै आरोना ओइ फंबाय आगोलाव मोनहैबायानो मस्थ' गरमथार खाखांबाय खानानै दा न'आव जिंखाखौ लेमनांसिगोन लेमनानै संनांसिगोन आरो स' नायबाय थादो भिडिअखौ नै बेनो जोंहानि फंबाया सिगाङाव दोङो मना लानानै जा बुरजा मोनखाबाय स' दा थांनानै संहैनांसिगोन आरोना आंनो संगोन दिनै संना नोंसोरनो खोन्थिगोन नोंसोरो नायबायल' थादो एसेबांबो रोङा संनो थेवबो ट्राइ खालामगोन आरोना स' भिडिअखौ नोंसोर नायलांबाय था जोबजासिम आरो जुदि बिनि गेजेरावनो भिडिअखौ मोजां मोनबा लाइक खालामना हो आरो चेनेलाथ' गोदानखा मिन्थिखानाय साबस्क्राइब खालामना हो बयबो बेबायदिनो भिडिअ होबाय थागोन गासैनोबो स' भिडिअखौ नायलांबाय था आरोना दा माने जोंहानि बारिया जोंहानि न'निफ्राय एसे गोजानावमोन आरोना बैखि जोंहानि न' ओमफ्राय बै जा नै जा बैसानिखि थांनांगौ आरोना बैसानि बारि उनथिंसो जोंहानि हा दंमोन एसे स' बेवहाय जिंखाखौ गायनाय जादोंमोन बेवहाय खानो थांदोंमोन जोंहानि न'आ बैयो स' बेवहाय खानानै दा लाना फैबाय हेलौ मोनफैबाय जों दा न'आव नै बेनो मोनफैबाय आरोना जा गोदोखा नै बेथ' मोनलायलांबायसो मोनगुलायलांबाय आरो बुहुद बुरजा लाबोखाबाय जों फिसाबो दं गोदोरबो दं आरो नै बेखौ मा होनो थाइसुमखौसो मोनबोबावदों मोनसे थाइसे स' फंबाया लेमगासिनो जिंखाखौ स' नोंसोर नायबाय था आरोना जिंखा लेमनायखौ स' गाइस जोंहा माने मैया सेन सानानै बेबायदि ना फिसा फिथिख्रि ना बैथा ना आरो मावा ना बेबायदि मोन्दोंमोन स' बे नाखौनो ओंख्रियाव दा जिंखा ओंख्रियाव संनायाव होफानो नायदों स' बारा एसेबांबो नङा नर्मालथार नायाबो बेखौनो होफानानै माने संनो नायदों आरो माबायदि जायो आं दा बे नाजों आरो जिंखा मैगंजों संनो आखायाव लाबाय स' नोंसोर नायबाय था आं संनायखौ स' गाइस आं संनो आखायाव लाबाय फार्स्टआवनो थावखौ एसे गुदुं खालामनोसै गुदुं खालामनायनि उनाव नाखौथ' एवफ्रामग्रोना लानांगोन ना स' नाखौ एवफ्रामग्रोना लानांसिगोन आरोना फार्स्ट टाइमावनो गाइस आं बनजोंसो संगोन दै गेसबो दं बाट आं बनजोंसो संगोन नोंसोर नायबानो जाबाय माबायदि आंनि बनजों संनाया फार्स्टआवनो पियास फालौ हानानै आं दा पियास फालौखौ एवग्रोबाय आरोना बेनि उनाव नाखौ लासैनो होनोसै स' गाइस आं नाखौ होबाय नाखौ होनानै खननैसो गारबाय एरनानै बाय एवफ्रामना लानोसै आरोना फार्स्ट टाइम एवफ्रामनायनि उनावसो जिंखा मैगंखौ होनांगोन ना स' बेखौ मोजाङैनो एवफ्रामना लानोसै नायबाय था नोंसोरो बिदिब्ला ना एवफ्रामनाया जाबाय ना एवफ्रामखांनानै एबार मैगंखौ संनोसै आरोना एक्सुवेलि आं मैगंखौ होबायानो अलरेडि माने
हारसिं मानसि ना आरो भिडिअ खालामनाय आरो संनाय एसे डिस्टार्ब जायो स' बेखौनो एसे दानै होगासिनो भिडिअफोरखौ दा मैगंखौ संनोसै थावजों एसे एवफ्रामबाय एवफ्रामनायनि उनाव संख्रि रं होनानै खोबना दोनबाय थाबानो जासिगोन स' नोंसोरो भिडिअखौ नायबाय था आरोना जोबजासिम थ' गाइस आंना ओंख्रि संनाया दहायनो मोनखांनानै माने आं ओंखाम जानायखौबो भिडिअ खालामगोन सानदोंमोन बाट ओंखाम जानायखौ भिडिअ रेकर्ड खालामनोनो बावगारना थादों माने ओरैबायदि जानायनि टाइमावनो माने भिडिअ खालामनो बावगारनानै थादों स' ओमफ्राय माने ओंख्रिया माने एसे बुरजा जादोंमोन आरोना आग्लायदोंमोन स' बेखौ खुरैयाव दोन्दोंमोन बेखौनो दा नोंसोरनो देखायबाय थानो माने ओंख्रिया आं संनाया एसेबां बयाबो जायाखै मोजाङानो जादों जानो गोथावानो जादों बयबो मोजां मोनदों जानानै मोजां मोनदों बयबो स' नोंसोरबो जुदि सोरबाफोर स्पेसियेलि सेंग्राफोरखौ बुंदो सोरबाफोर जुदि ट्राइ खालामनो हागोन ओरैनो दोंबा न'आव स' भिडिअआ दिनैनिया बेखिनियानो जासिगोन माने भिडिअखौनो लानाय जायासै बेनि उनाव ओंख्रि संखांनायनि उनाव भिडिअखौनो लानाय जायासै स' भिडिअआ दिनैनिया बेखिनियानो थ' बिदिब्ला नोंसोर भिडिअखौ नायना माबायदि मोनखो अननानै कमेन्टआव खोन्थाहरदो आरो आंनि चेनेलखौ बयबो जायफोरा नायदों बयबो साबस्क्राइब खालामनानै होजोब आरो लोगोफोरनोबो शेयार खालामना हो मानो होनबा आं दासो ट्राइ खालामबाय थादों स' नोंसोर आंखौ सापर्ट खालामदो आरोना बयबो अननानै थ' दिनैनि भिडिअआ बेखिनियानो गोजोन्थों नायनायनि थाखाय बयखौबो